गयबारि ब्लक लाइमोन आइजो BPF आरो BSU जथाय मावथिफोरनि जथुम्मा मेल। दिनै तामुलपुर जिल्ला मावख' BPF गडेश्वर सकआव खुंफुंजानाय मावफुं मेलाव नुजाथिदों BPF दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे मददगिरिफ्रा। बे मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारिया। गयबारि ब्लक लाइमोन आइजो BPF आरो BSU जथाय मावथिफोरनि जथुमाव गोदानै गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोराबो दिनै BPF दोलाव आखाइ गोरोबफैदों। फैबाय थानाय समाव लाइमोनफोरनो जौगानायनि बेलायाव मा खामानिखौ मावलांगोन बेखौ लानानै हाग्रामा महिलारिनि बिथोन होनाय बायदि मोनफ्रोमबो बियाबावनो मोनफा मोनफा मावथिफोरनि मेल लादों होनना फोरमायदों लाइमोन BPFनि आफादगिरि रिनजय बर'आ। जोङो गयबारि ब्लकआवहाय दिनै जोंनि युथ BPF, वुमेन BPF आरो BSU बे मोनथाम आफादखौ लानानै जइन्ट वार्कार मिट लादों आरो बावहाय जोङो हाग्रामा सारा दाखालि बावै CWC आव डिक्लेयार होनाय बायदि 100 कौटि रां बोसोरसेयावहाय जोंनि युथ्सफोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो मा खामानि मावगोन बेनि सायाव जोङो गुवारै जोंनि युथ्सफोरनो जोङो फोरमायदों आरो फैबाय थानाय समाव वुमेनफोरनि थाखाय जि 40 कौटि मोनसे बाजेट हमनाय जागोन पार इयार मोनसे बोसोरावहाय दा बेखौ जोङो बोरैहाय माने खामानियाव बाहायगोन बे खोथाखौ लानानै गुवारै सावरायदों। माने सेनियर सिटिजेन बिथांमोननि थाखाय 10 कौटि युथ्स होनना बुङोब्ला जोङो युथ्सखौ गोबां बिथिङाव जोङो रानदों। 45 बोसोर बैसोनि सिङाव थानाय युथफोरनि जिथु आनएमप्लयमेन्ट जेंना बेखौ लानानै BPF सरकारा बोरै सुफुंगोन बेनि सायाव जोङो गुवारै मोनसे एक्सप्लेनेसन होनो थाखाय जोङो ग्रासरुट लेभेलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोंनि वार्कारफोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। जायफोर बिथांमोना मेट्रिकआव टप 10 जायगा आवग्रिदों BTC ओनसोलनि सिङावहाय थानाय आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि बेजों लोगोसे बर' MIL बर'ल' नङा गुबुन गुबुन साबजेक्टआवबो MIL साबजेक्टआव जायफोर बांसिन पार्सेन्ट मोननानै जोंनि BTC ओनसोलनिफ्राय माने हाइस्ट मार्क माने जायफोर केरि खालामगोन बिथांमोननो हायार इडुकेसन लानो थाखाय खमब्लाबो 5 लाख थाखा बिथांमोननो रां बान्था होनाय जागोन आरो बिनि बादैबो युथ फेस्टिभेल जों खुंगोन आरो बे युथ फेस्टिभेलाव युथफोरनि गोबां एक्टिभिटिस जेरै कालचारेल एक्टिभिटिस स्पर्ट्स एक्टिभिटिस जाहाथे जोंनि युथ्सफोरा इन फिउचार माने इन्टारनेसनेल लेभेलावबो साफा फिट सासे गेलेगिरि महरै बाहागो लाहैनो हायो। जोङो बेबायदि मानसिफोरखौ जोङो जौगानायनि गोबां बिथांखि लानानै खामानि मावदों BPF हान्जाया। दा बेनिखायनो जोङो 100 कौटिखौ युथ्सफोरनि मुङाव बाहायनो थाखाय जोङो गोबां बेबायदि माखासे एजेन्डा लानानै जोङो सावरायगासिनो दङ आरो बेनि फाइनाल शेप होनो थाखाय जोङो माखासे एक्सपार्ट मानसिफोर लानानैबो जेरै जायफोर बिथांमोना आर्मि पुलिस पेरामिलिटारि फर्सेसआव थांनो गोसो जादों सेंग्रा सिख्लाफोर दा बिथांमोनखौ जोङो फिजिकेल ट्रेनिं आरो लोगोसे रिटेन एग्जाम मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट वाइसआव बेखौ खुंनाय जागोन आरो बिथांमोननि थाखाय गासिबो फ्रि जागोन थानाय जानाय बिथांमोननि जि माने ट्रेनिंनि डिउरेसनाव जाखिनि खरसा नांगौ BPF सरकारनिफ्राय बेखौ माने बियार खालामनाय जागोन आरो बेबायदि प्लेनिं लादों जाहाथे जोंनि गेजेराव एमप्लयमेन्ट जेनेरेसन क्रिएट जायो जोंनि युथ्सफोरनि गेजेराव जोङो बेखौ मोनसे सिरियास एजेन्डा हिसाबै BPF हान्जाया लादों आरो बिनि अनगायैबो गोबां माने जायफ्रा PhD स्कलार आरो बिनिफ्राय इन्जिनियारिं डक्टर मेडिकेल साइन्सआव जायफोर माने एन्ट्रेन्स पास जागोन बिथांमोनखौ BPFनिफ्राय माखासे सेनियर जायफोर IAS अफिसार दं IPS अफिसारफोर दं बिथांमोनखौ लानानै मोनसे ट्रेनिं लोगोसे कचिंखौ होनाय जागोन आरो बेबायदि गोबां एजेन्डा लादों आरो माखासे एजेन्डाखौ जों उननि हाबाफारियाव बुंगोन। जोङो सरकार फैग्रोमोना बेखिनि हाबाफारिफोरखौ जोंनि BTC ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्ला माने इडुकेटेड जि माने आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम बेखौ जोङो फोजोबनो थाखाय बेबायदि गोबां एजेन्डा लादों आरो बिथांमोननि थाखायनो 100 कौटि पार इयार माने बाहायनाय जागोन होननानै जोङो फोसावबाय थादों। माने बिथांमोना साक्सेस जायाखै माखासेयाथ' गावबा गाव प्राइभेटलि लानानै माने बिथांमोना साक्सेस जादों। सुपार 50नि गेजेरजोंल' लानानै सोरबा एसेस मोनदों बे नङा गावबा गावनो प्राइभेट माखासे इनस्टिटिउसनफ्राव लानानै बिथांमोना सोरबा एसेस मोनदों बा एलाइड सार्भिसेसाव बिथांमोना मोननो हादों नट अनलि सुपार 50 आरो दा सुपार 50आव मोनदों होननानै जोङो बुंनो हाया बिथांमोना सासे सानै मोनदों जानांगौ खिन्थु पार्शियेल जादों आरो खालि सुपार 50नि कचिंनि गेजेरजोंल' मोनाखै गावबा गावबो माने प्राइभेट इनस्टिटिउसनफ्राव कचिं लानानै मोनदों। जोङो बेबायदि नाम होनो सानाखै जोङो मोनसे आलदा रोखोमनि नाम सिन्था खालामबाय थादों
उनाव जेब्ला बिनि नमेनक्लेचारा फाइनाल जागोन अब्ला जों नोंथांमोननि मिडियानो फोरमायगोन आरो सार जे BPF हान्जाया दायो फुल प्रिपारेसनाव दङ आरो BPFआ दिनै 25तानि बारा जोङो माने समस्ति देरहागोन गयबारियावबो जोंहा बिराद गोख्रों जोंनि वार्कारफोरा माने गयबारियावबो मरेलि बिराद स्ट्रं आरो बिथांमोननो जोङो टिकेट डिक्लेयार होनाय लोगो लोगो बिथांमोना गावबा गाव एरियायाव जाबायदि खामानि मावनांगौ बिराद गोख्रों भाबै खामानि मावनो थाखाय बिथांमोना माने फिजिकेलि एन्ड मेन्टेलि माने वेल प्रिपेयार जाना दङ PTCनि 40ता समस्तिनि मादाव जोङो दिनैनि तारिखाव इलेक्सन जायोबा 25ता 26ता आरो एसे जुर होयोब्ला जोङो 30तासिम देरहागोन एबसुलुट मेजरिटि मोननानै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो BPF हान्जाया सरकार दागोना 100% खाथां जानानै दङ नोंथांमोनाहाय UPPL हान्जाया इलेक्सनखौ सानफ्रोमबो फावसायजानो लुबैदों इलेक्सनाव बिथांमोना फेस खालामनो थाखायनो दिनैनि तारिखाव साहस गैया आरो जेब्ला BJPआ भारतीय जनता पार्टी BJP हान्जाया जेब्ला UPPL खौ सापर्ट खालामा UPPL जों एलायन्स खालामा UPPL नो अक्सिजेन होआ UPPL खौ मरेल सापर्ट खालामा बा माने बेकिं खालामा अब्ला UPPL आ दिनैनि तारिखाव हारसिङै इलेक्सन गेलेनो हानायनि कुनु परिबेस गैया बिथांमोना थांनाय 5 बोसोराव रायजो राजाफोरनो जाबायदि खोथा होदोंमोन जाबायदि बिथांमोना गेरेन्टि होदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनि एमप्लयमेन्टनि जेंना वुमेनफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपखौ 75,000 होगोन होननानै बुंनाय खोथा माने जोंनि खेथि मावना जानाय VCDC वाइसआव गंनै ट्रेक्टर होगोन होनना बुंनाय डिजिटेल भिलेज खालामगोन होननाय बाथ्रा दा बेबायदि गासैबो बिथिङाव बिथांमोना फेल जानायनि थाखाय रायजोनि खाथियाव मा इस्युखौ लानानै थांगोन आरो मा खोथा बुंनानै जों इलेक्सन देरहागोन बिथांमोना जेबो इस्यु नागिरनानै मोनासै गावसोर माने खोथा होनाय बायदि भिजन डकुमेन्टआव माने 60ता समस्ति खालामगोन होननाय बेबो फेल जाबाय उदालगुरिनि सानजाहा सिमा बारायगोन सनितपुर बिश्वनाथआ दाजाबगोन बेबो माने फेल जाबाय दा बिथांमोनखौ नायदों जोङो UPPL आ सरकार दाखांनायनि उनाव जोंनि BTC ओनसोलनि रायजो राजाफ्रा एक बोसोराव माने बोसोरफ्रोमबो एनुवेल बाजेटआ माने 200 कौटि सानफ्रोमबो खम जागासिनो दङ जोङो बिराद गिदिर मोनसे लस जागासिनो दङ प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि गेजेरजों मानोना बिथांमोना 10% इनक्रिमेन्ट खालामनानै पपुलेशन पेटार्ना जेहेतु बोसोरै बांबाय थायो बे हिसाबै जोंना बाजेटआ देग्लाय मार्चआव जानो गोनां जि बाजेट एनुवेल बाजेट बियो देग्लाय 1000 कौटि जाफैनांसिगौमोन दा खिन्थु बेखौ खमायनानै 803 कौटियावसो माने जानो थाखायसो 2025 आरो 26 जि माने एनुवेल बाजेट दा बेखौ नायबा जोंहा माने BTC ओनसोला जोबोद लस जागासिनो दङ बिथांमोना माखासे फाइनान्सियेल पलिसिनि सायाव हयथ' नलेज गैया खोमा दा बेनिखायनो बेबायदि गोबां लस जानाय नुदों दाख्लैबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो 125.66 crore माने जोंनि बाजेटखौ माने खमायनानै हरदों दा बियो जोंनि थाखाय माने लस जादों जोंनि BTCआ जाबायदि डेभेलप जानांगौमोन जायाखिसै बिथांमोना माने इउनिभार्सिटि बानायगोन होनदोंमोन भैरबकुन्द ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनायनि खोथा बुंदोंमोन नोंथांमोननि बाक्सा जिल्लायाव एग्रिकालचार इउनिभार्सिटि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव एडिशनेल माने नवोदय स्कुल माने लाबोगोन होननानै बुंदोंमोन दा बेबो फेल जाजोब्बाय स्पर्ट्स इउनिभार्सिटिखौ बिथांमोना लाबोनो हायासै एग्रिकालचार इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि नेरिम नर्थ इस्टार्न रिजनल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स चिरां जिल्लायाव खालामगोन होननानै बुंदोंमोन दा बेफोर गासिबो दिनै फेल जाबाय आरो बिथांमोना दिनै रायजोनि खाथियाव थांनानै खोथा बुंनो थाखाय जेबो इस्यु गैया आरो बिथांमोना बेनिखायनो इलेक्सन गेलेनो थाखाय साहस खालामाखै होनना जों मिथिदों आरोखि